खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। नैथि खेबनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार जानो गोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि पलिटिकल पार्टी एबा बीजेपीआ बीटीसीआव सोरनि थाखाय देरहानो हाखो बेखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया फोरमायना होनायखौ जोङो नुनो मोनदों। बिथां हिमन्तआ बुंनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारी बिथाङा बीजेपीनि खामानि मावनायफोरखौ मोजां मोननानै बीजेपी पलिटिकल पार्टीखौ सापर्ट खालामनायनि थाखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांखौ मैया साबायखर बावहरदों आरो लोगोसे हिमन्त बिथाङा बुंदों दि हाग्रामा महिलारी बिथांनि थाखायसो बीटीसीआव बीजेपी पलिटिकल पार्टीया मोनब्रै सीटनि मादाव मोनब्रैबो सीटखौनो देरहानो हाबाय होननानै हिमन्त बिथाङा बुंदों। बेनिखायनो बिथां हिमन्तआ बीटीएफ पार्टीनि गासिबो मौथिफोरखौ एबा सापर्टारफोरखौ हिमन्त बिथाङा साबायखर बावहरनायखौ जोङो मैया नुनो मोनदों। बीटीएफआ बीजेपीफोरनो मोनब्रै सीट देरहाहोबाय आरो लोगोसे गोबां बर'फोरानो बे बाराव बीजेपीफोरखौ सापर्ट खालामनायनि थाखाय दिनै बीजेपीआ आरोबाव फिन खननै सरकार दाफिननो हादों। हिमन्त बिथाङा आरोबाव नैथि खेबनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार जानो थांगासिनो दङ आरो बीटीसीनि जेसेबांखि समयसाफोर दङ एबा बर'फोरनि जेसेबांखि समयसाफोर दङ बेफोर गासैबो समयसाफोरखौ बीजेपी पलिटिकल पार्टीया एबा एनडीएआ बे 5 बोसोराव खामानि मावगोन ना मावा बेखौ जोङो 5 बोसोरनि गेजेराव नुनो मोनसिगोन। 12 मे खालार खालि एबा गाबोन फुंनि 11:40 बाजियाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नैथि खेबनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार हिसाबै समायखिरा लागोन आरो बे प्रग्रामा खानापारानि भेटेनारि कलेज फिल्डआव जागोन, बे गुवाहाटीयाव दङ। बे प्रग्रामाव चिफ आलासि महरै इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो बाहागो लागोन। बिथांजों लोगोसे इउनियन हम मिनिस्टार अमित शाह, बीजेपी नेशनेल प्रेसिडेन्ट नितिन नाबिन आरो लोगोसे 20 खानसो स्टेटनि चिफ मिनिस्टारफोरखौबो बाहागो लानो हागौ होननानै जोङो मिथिनो मोनदों। बीजेपीनिफ्राय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नैथि खेबनि थाखाय गाबोन चिफ मिनिस्टार हिसाबै समायखिरा लागोन। बेजों लोगोसे एजीपीनिफ्राय सासे आरो बीटीएफ पलिटिकल पार्टीनिफ्राय सासे केबिनेट मिनिस्टार हिसाबै समायखिरा लानो हागौ होननानै जोङो मिथिनो मोनदों। एजीपीनिफ्राय अतुल बरा बिथांखौ मिनिस्टार हिसाबै सायख'नो हागौ आरो बीटीसीनिफ्राय हाग्रामा महिलारी बिथांनि हिन्जाव सेउली महिलारी बिथांखौबो केबिनेट मिनिस्टार बानायनो हागौ। मानोना सेउली महिलारी बिथाङा मिनिस्टार मोननो नांगौ होननानै बिथाङा दाबि खालामदों आरो सेउली महिलारी बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांनि हिन्जाव हिसाबै बिथाङा आसामनिफ्राय मिनिस्टार पस्ट मोननायनि गोबां चान्स दङ होननानै जोङो मिथिनो मोनदों। हाग्रामा महिलारी बिथाङा थांनाय समफोरावबो बिथांनि हिन्जाव सेउली महिलारी बिथाङा इलेक्शन गेलेया होननानै बुंदोंमोन, नाथाय जोङो नुनो मोनदों बिथांनि हिन्जावाबो इलेक्शन गेलेनानै एमएलए देरहानो हाबाय आरो जोङो दा बीटीसीआव नुनो मोनदों आरो लोगोसे बीटीसीनिफ्राय हाग्रामा महिलारी बिथाङा बीटीसीनिफ्राय एबा बीटीएफ पार्टीया केबिनेट मिनिस्टार पस्ट दाबि खालामाखै होननानै हाग्रामा महिलारी बिथाङा दा बुंगासिनो दङ। नाथाय सिं जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला सेउली महिलारी बिथांनि थाखाय हाग्रामा महिलारी बिथाङा मिनिस्टार पस्टखौ नागिरदोंबो जानो हागौ। बेखौ जोङो उनावसो नुनो मोनसिगोन। हाग्रामा महिलारी बिथाङा थारैनो गावनि हिन्जावनि थाखाय केबिनेट मिनिस्टार नागिरदों ना नागिराखै बेखौ जोङो सम फैब्लासो मिथिनो मोनसिगोन। इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा मैया इन्डियानि सुबुंफोरखौ खावलायदों दि गुबुन हादोराव गोबां दावहा जादों आरो इन्डियायाव गुबुन हादोरनिफ्राय 85% क्रुड थावखौ लाबोनाय जायो, नाथाय दावहानि थाखाय लाबोनो गोब्राब जादों आरो थावनि बेसेना बारिदों। बेनिखायनो बिथाङा इन्डियानि मानसिफोरखौ पेट्रल, डिजेल आरो एलपीजी गेसफोरखौ नांथारगौ समावल' बाहायनो थाखाय मदि बिथाङा मैया खावलायदों। मानोना बेखौ रैखा खालामनाया जोंनि हादोरनि रांखान्थि सुबिदानि थाखाय जोबोद गोनांथि होननानै मदि बिथाङा बुंदों। खायफा मानसिफ्रा बिजनेस खालामहैयो गुबुन हादोरफोराव थांनानै आरो खायफा एमप्लयिसफोरखौबो बिथाङा खावलायदों दि खायफा मानसिफोरखौ न'निफ्रायनो खामानिफोरखौ मावनो थाखाय एबा अनलाइन खामानिफोरखौ मावनो थाखाय मदि बिथाङा खावलायदों आरो लोगोसे इन्डियानि बयखौबो फैगौ 1 बोसोरनि थाखाय गुबुन हादोराव थांनायखौ बन्द खालामनो नांगौ होननानैबो मदि बिथाङा खावलायदों।
आरो लोगोसे इन्डियानिफ्राय थांनानै गुबुन हादोराव जुलि खालामहैनायखौ बन्द खालामनो बिथाङा होदों आरो बयखौबो गुबुन हादोराव जुलि खालामा बासिनो इन्डिया हादोरावनो जुलि खालामनो नांगौ होननानैबो मदि बिथाङा बयखौबो खावलायदों। रांखान्थि हालादखौ साबसिन खालामनो थाखाय PM मदि बिथाङा बोसोरसेनि थाखाय सना बायनायखौबो दोनथ'नो थाखाय बिथाङा बयखौबो खावलायदों। बिथाङा बुंदोंदि सना बायनो थाखाय जोंनि हादोराव थानाय गुबुन हादोरनि राङा जोबोद खरसा जायो। फैगौ समाव पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ बांनो हागौ होननानै जोङो मदि बिथां
नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों।